एसे देरसिन एसे माबा थाराव बाग्राखौ होनदो ओमफ्राय गिदिरा एसे देरसिन बावगोन दा खेब मोजां खेब ओमफ्राय आरो लास्ट थारनिया देरहाथारनिया आइजों हारांनायनि औ आरो बोरै दंबावो हा बोराय बोरायथारनिखौ होनथारदो दे थाराव गाखोनायखौ होनांगौ थारदो होबाय औ थाराव बोराय हनै ओरै गेसेरगासिनो दं दे बोरायथारनिखौ गेसेर स्लिंनायखौ होफिनदो दे फार्स्टनि थाराव गेसेर फिलिंनायखौल' होनदो दे आंबो बे फिसासो औ दे फिसाखौनो होनदो दे थोद आंहा गारगा नुसायो दे होनदोल' दा मोननो मोना दे नङा आं खेबावदो औ आइ जलखि लोगोफ्रा बुंदो दे सियाल गाबलाय दे सियाला ओमफ्राय सियाला साराव गाबजायो दे बाब्रा देब्रा दे माले बिहामजो फिसाफोर दं दा रागा जोगोन नोंखौ माबा बुंगोन ना नोंखौ इउटुबाव हगारना इउटुबाव ओमफ्राय मा इउटुबाव सियाल गाबदो दे सियाल' गाबदो दे सियाला मोनसेयाव नांगौ फार्स्ट गाबजेननायखौ होनलाय दे हारसिं हाथ' दे फार्स्ट गाबनायखौनो होनलाय दे थोद फाग्ला थारमाने फाग्ला जालाबायसिगोन आं बिदियावनो जौहैबासो